हेल' लोगोफोर जोङो दा नै सफैबाय गौरां पार्कआव लोगोफोर जोङो दा नै सिङाव हाबनायसै नै जों दा हाबनायसै बेसेबांनो गोबां बे सासे खेबदों जोंखौ ज'नो फैदोंना जों खेबदोंना गोदानानै सफैबाय लोगोफोर गौराङावहाय मानसिफोरा देन्जारल' नुदों नै गोरलैफोरनि गेलेग्राहाय गेलेयो मोजां गाखो गादलिंगोन ओमफ्राय बिदि बाहेरायाव दोनहराबा नैबे गेजेराव थादो मादो दे आनसाबो थाफै हरै सिगाङाव थां बं गेजेराव था गोग्लैगोन जाहाजाव गाखोआ दे मा हमथानो रोङा नोङो नों हमथानो हायो बेखौ फैद' बैयाव दुहुग्रायाव दा जाबायहाय मोनानि बेलाथ'सै मबाइला हास्लाबबायला आंना फिसाजोआ नै खेला गेलेनो माबायदि जाबाय बे गोलैगोन दे मादै लासै लासै गाखो ओमफ्राय र'दे बाव थाथ' दे बाव थाथ' दे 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 नै दा लंपेन्टआ हा नांजोबसिगोन बियो दे दे हमथा नाङा आरो आंबो हमथानो दे जाबाय नैबे गरायाव गाखोदो हर्स मा मोननो हर्स दे गाखोदो दे दे हमलायदो साइकेल आइ हनै बानांगोन खादो खादो दा हनै थांदो गाखोहैदो गोजान बेहाय बियो malah hori zora-zora ke zaman tadi zora-zora ke wah jira kira aku mumpuna sih nggak ada udah air pay Kau kali tapi yang video banyak nang sini hari satu lah nang sini nang sini. Mana video ay?
Mami datang tuh bantar. Sahas kak, salah ada malah mana. Oh, selain sih bos agak tenang kan ah, mulai. Oh. Maybe फोरोंगारो फोरोंग्रासो Bari खस्थ' ने स्टिं लानांगौ जाया जाया गारमिया सिगिरा मुरि बानायामोनलाय बहाय लेबजोंसो खेबजानो मोननांगौ बावबाय लेबफोरा जोङो दानानै गार्डेननिफ्राय बाहेरायाव ओंखारलांसै लोगोफोर Đâu? Nơi đùa nào hay? Thầy biết hoa đâu? 비켜야 못 하면 못 한다. जोङो जाखांनानै फैबाय नै. थांसै जोङो. थांसै. बिदिनो थांसै. दानो जोङो न'आव थांब्ला जोबसिगोन लोगोफोर. जोङो जाखांनानै फैबाय नै. Lalu bi
आखाइ एरखां सोर जानाय बायदि खालामदों